नै दिनै भिडिअ लाना फैदों आङो दिनै अमा बेदरनि आसार बानायना फैदों। मालाबा मालाबा आसारबो जानो लुगैयो। बेदर गोथांफोरखौ जाबाय थानो बायो ओंखाय आसार बानायना दोनसै। नै रेडि खालामना लाखाबाय फानलु गोरान होनोसै। दायो नै संनोसै। फानलु संख्रि रेडि खालामखाबाय। थावखौ एसे बुरजायैनो होनांगोन। एवना लाबाय। फानलु गोरान फानलु गोरानखौ हायखांना दोननोसै उनावहा होनोसै। बेदरखौ ini bolsel. Terus sini. Panas kabeh ini.
खोबनानै दंसै दसे र' एबार सोनोसै बैयामावनै लोगोफोर जुदि बेदर आसार जानो लुगैबा बिदि बनायनानै जाजागोन बैयामाव सोना दोन माहाय माहाय जाबाय थानो हागोन आरो नै सोबाय बेदर आसारखौ बैयामाव सोना दोनसै लुगैबा जाबाय थानोसै बिदि बनायनानै दोननानै जानो हायो बनायखांबाय गाइखेरा मारिनानै दोन बथलाव सोनांगौ आरो बिदि बथलाव दायो जाबाय दिनैनि भिडिअखौ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनबा नायबाय थादो आंनि भिडिअखौ जाबाय